बाजे होटेलावनो दैयानो हाबजोब्बाय आच्छा नोंनो सोर खिन्थाया बे दैयाव ना मोनो होननानै आं सानदोंमोन माने स्टेसना लोमजोब्बाय बे जाहैबाय टेङापारा रड दैयानो लोमलाजोब्बाय नै नायलांदो नोंथांमोना नै नुलांगोन लोगोफोर दैया हान्थुसिम जानो नागिरो स्टेट बेंक खाथियाव ओरै थांबावनि र' नायबावनि आयौ मा होनो बुखारलायनो नागिरो दैया गारि थांबा मजा बिराद बरिया बिदि ना मोनगोनदांलै ना नागिरसै खेवालि जे लाफानांगौमोन ना फैनांगौब्रा बयनिफ्रायबा नै लोगोफोर बाइकआ नुवाखै माबायदि माने हाखरल' थादो आरो ना बहाबाफोर सिंख्ला जाजोबखागोन आरो गैला नै लोमजोब्बाय क'क्राझार टाउना ओरै नै बिथिं नाय जेरावबो दैबाना नुजोबगोन यामाहासरम मनालिसा रेस्टुरेन्ट ओरैबादि अखा हादोंना दैबानायाव थेवब्लाबो बाइक सालायनाय गारि सालायनायखौ बन्द' खालामनानै नायनो हागोन नोंथांमोना आंबो दा दै गेजेर गेजेरसो थाबायगासिनो उफाय गैया नोंथांमोननि थाखायनो बे भिडिअखौ लाबोनाय जादों भिडिअखौ जेसे हायो जेसे शेयार खालाम साबस्क्राइब खालाम लोगोफोरजों नाबो फैदोंनो ना नै बिसोर ना नागिरगासिनो बाइकआ माने इन्जिनाव हाबनोल' बाखिसै थेवब्लाबो सालायगासिनो क'क्राझार टाउनाव नै गुबुन गुबुन जायगाफ्राव माबायदि लोमदों खिन्थु क'क्राझार टाउनाव नै लोमसिजोबखाबाय नै बारा गैबावासो बेयाव दैया एसेल'बाव दस्रा जायगाथिं बिराद गोथौ गोथौ बे ओरै गामि थांग्राथिंजाय जेरावबो बिल्डिं जाजोब्बाय दा दैया बबेजों थांनो जों दायो पुलिस पइन्टआव दंफैयो नै क'क्राझाराव दैयानो हान्थुसिम जानो नागिरो नाव जावजालायोसो नायाबो बिराद मोनो खेवालि जे लाबोफानायमोनब्ला बारलेगसो बारले मोनगौमोन नै बबे बबे जायगानिफ्राय ना फैखो क'क्राझाराव ओरै दं स्टाइलिश बाजार ओरैथिं नै दिपु दङ थाव लोमसिजोब्बाय नै लोगोफोर स्टाइलिश बाजार नै गाइस गारिया माबायदि फैयो नै पुरा गारि थांखांबाथाय माबाजोब्बाय बे ओमफ्राय मा औ आयौ नै सिबबाय सेस ओमफ्राय गारि थांखांबाथाय ओरैबायदि मोसौ फाब्लिक जालायोना फाग्लासो जागोन डेन्जारसो आयै हालोदा नायदो गाइस मा जाबावनांगौ जाखो सेस जोब क'क्राझार टाउना जोंना सेस नै स्टाइल बाजारा फुरा क'क्राझाराव सिंख्ल जासिगोन आरो दिनैनिफ्राय लानानै ओरैबायदि प्रब्लेम जाबाय ना दैया लोमजोब्बाय नै फुरा बिल्डिंखौनो लोमजोबसै नै उसिफावजोब्बाय आदा आदा जाजोब्बाय आयौ बे गारिया थांखांनाय लोगो लोगो एकदम मोसौ फाब्लिक जागोन मिथिबाय गाइस नायल' ओरैबायदि जोंनाव सिबगोन नुवाखै रायजानानै लासि सालायबाय बिथाङा नै सिबायफोर माबायदि जानानै दं नै सिटुवेसना नै सेन्ट्रेल बेंक फुरा कन्डिसना ओरैबायदि गाज्रि जाबाय गाइस नै गोजावद्लाबोबाय सोरनिबा साइकेल टायारा माबा साइकेल टायार गारि टायार बाइक टायार फुरा गोजाव सिदलाबोजोब्बाय ओमफ्राय बैयाव जोंना माबा दंमोन हस्पिटाल मा होनो मा हस्पिटालमोनलाय MRM हस्पिटाल दंमोन नै बेहाय ओमफ्राय
बेयाव माबायदि जानानै दं बेखौ र' स्टिक हायनोसै फुरा रावबो दाफैथ'सै गाइस क'क्राझाराव माबा ड्रेस शपिं खालामफैबा सेस जाजोबगोन दाबो लागायबोलायबायलै दाना बाससो फैना होलायबाय ओ माय गड देखो सेस स्ल' ओरै दं हटेल अमश्री गारिफोरखौ लासै सालाय मानोना हाखर थायोबा हाखराव गब्रायनो हागौ नैबे जाहैबाय MRM हस्पिटाल ओइ आस्ते सालाव आस्ते MRM हस्पिटालाव नै बर्डारसो होनांबाय नङाबा दैया हाबजोबसिगौमोन मोजाङानो जादों बिसना ब्रिज बारनानै थांनि जों माबायदि नायनि हायार सेकेन्डारि फिल्ड नै लोमजोबबाय दैयानो बोहैलायबायसो नै दैया खम ओरैथिं वाटारफल ना मा होनांगौ बेखौ नै माने टाउनावबो दै बोहैनायफोरा ओरैबायदि दाहार आरोना उरायलांगोनसो मानसिया थाहैनांगौबा बेयाव ओरै नै दख'ना बाजार फानोमोन बिथिंजाय दखानाव हाबजोबबाय सेस दैलि मार्केटाव नै दैयानो लोमाखै गोरान गोजा बिसिनिथिं जायगाया एसे गोजौ खोमा आं सानदोंमोन माने स्टेशना लोमजोबबाय 자자히 팔아라. दुन्दिया बरा होनानै सामब्राम दरनै होनानै बारना मोनदों बोरै मोनबावासै थांबायसो फैयाखैलै थांबाय बैजों थांबाय दां गोग्रोमदोलै गोग्रोमदो मोनगोन बिदि हमनानै जानला मोनला खुसिया नागिरदोंमोन नै ओंखारदोंमोन खुसिया दैबाना जानानै नै पाब्लिकफ्रा गारि सुनो बिराद सुबिदा मोनदों क'क्राझारनि नाम्बार 1 ओंखाम ओंख्रि संग्रा बाजै हटेला गोथाव संग्रायानो दिनै सेस जाजोब्बाय नै सेस जाजोब्बाय बाजै हटेलाव नै दैयानो हाबजोब्बाय नाव जावजालायबायसै